हेलो फ्रेंड्स, आंनि यूट्यूब चैनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय। स' नोंथांमोनाथ' नुदों हाग्रामा महिलारिया मा प्राय फाइनाल होनना बुंदोंमोन मित्रजुटआव जइन जानायखौ। नाथाय बे साननायाव जों मा नुखो? भबेश कलिता बिथाङा मा बुंदों? भबेश कलिता बिथाङा बुंबाय मा जे बीजेपीजों सावरायनायखौनो मित्रजुटआव फैबाय बेबायदि बुंनाया गोरोन्थि। माने हाग्रामा महिलारिया जा बुंदोंमोन बे बाथ्राया सैथो नङा। हिमन्त बिश्व शर्मा बा बीजेपीआ बुंब्लासो बे बाथ्राया थार जागोन। सावरायनायखौनो जुदि मित्रजुटआव लोगो जाबाय बा मित्रजुटआव हाबबाय बेबायदि बुंनाया गोरोन्थि जादों होननानै बुंदों भबेश कलिता बिथाङा बेबायदि बुंनो नाजादों। आरो लरेन्स इस्लारि बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदों मा गसाइगावआव बीपीएफआ माब्लाबाबो देरहाया आरो बीपीएफआ बेवहाय कन्टेस्टआवनो फैया, कंग्रेसजोंसो जागोन कन्टेस्टआ बेबायदि बुंनो नागिरदों। थामहिनबा बीपीएफआ बेवहाय कन्टेस्टआवनो फैया, डेट मिन्स जेनखागोन, इउपिपिएलआनो देरहाहोगोन। महाजुटआव थानायखायसो देरहादोंमोन बीपीएफआ थांनाय इलेक्सनाव बेबायदि बुंनो नागिरदों लरेन्स इस्लारि बिथाङा। आरो भबेश कलिता बिथाङा बुंनाय बायदिबा माने बीजेपीजों बा मित्रजुटआव लोगो जायाखै, नोंगो दासिम फोसावाखै नालाय बे बाथ्रायाबो सैथो जे मित्रजुटआव बिथांमोना जे दं गैया बेखौ जों बुंनो हाथ'वा। बे सानसे साननैनि गेजेराव फोसावनाय बाथ्रामोन फाइनाल डिसिसनखौ। स' सोरनि बाथ्राया सैथो जों जेबो हमनो हाया, नाथाय बेवहायदि माबा मोनसे किन्तु दोङो बेबो बाथ्राया सैथो। जे भबेश कलिता बिथाङा बुंनाय बाथ्रायाबो बेसेबां सैथो बेखौ बुंनो हाया। हाग्रामा महिलारि बिथाङा बेसेबां सैथो बाथ्रा बुंदों बेखौबो जों बुंनो हाया। मानो होनबा बेवहाय माबा मोनसेथ' दं, माबा मोनसे गैयाबा हाग्रामा महिलारि बिथाङा बेबायदि बुंनो हाखाया। बुस्थु हे नङा होमबा? आरो प्रमद बर' बिथाङा मा बुंदों? बिथाङा हाग्रामानि बुंनाय बाथ्राफोरा जाबाय बेरनो रोङि सिलाय। हाग्रामानि बुंनाय बाथ्राफोरा बेरनो रोङि सिलाय, ओरैनो बुंगारनायल'सो, बे मोगथाङाव जाया नङा होमबा? बे ओरैनो बुंगारदोंसो। अब्ला जों मा साननांगौ दा बे बाथ्राखौ? जे हाग्रामा महिलारि बिथाङा होमबा खौरांगिरिफोरनि सिगाङाव जा बाथ्रा बुंदों बे नंखायसो नामा, थगायदोंसो नामा बिथाङा? बिदिसो साननांगोन माथो नङा होमबा? स' सोरनि बाथ्राया सैथो जों बुंनो हाया दे, बेखिनियाव जों बुंनो हानाय जाथ'वाखै। हाग्रामा महिलारि बिथाङा बेसेबां सैथो बाथ्रा बुंदों जों मिथिया। बिथाङा जाबाय बेरनो रोङि सिलाय नङा होमबा? इउपिपिएलनि नोजोराव बेरनो रोङि सिलाय। स' रायजो राजानि नोजोरावबा मा बेखौ जों मिथिला। माने ओरैबायदि बुंनो नाजादों गावखौ बासायनो थाखाय, पार्टिखौ बासायनो थाखाय बिथाङा बेबायदि बुंलादों बा मित्रजुटआव लोगो जानो नागिरदों बेबायदि बिथांखौ माने बुंदों आरो। जिहेतु बीपीएफनि थासारिया जोबोर माने गाज्रि, जोंबो दा नुगासिनो दं जे बीपीएफनि थासारिया थारैनो गाज्रिमार। बिथांमोननि पार्टिनि साफ्रोमबो दैदेनगिरिफोरा लासै लासै साइड जालांनो हमगासिनो दं। सोरबा इउपिपिएलआव जइन जादों, सोरबा बीजेपीआव जइन जादों, बेबायदि सासे सासे गुगालांगासिनो दं। बुंनो थाङोबा हालोदा गाज्रियानो मारबो। बेनिखायनो बै पार्टिखौ रैखा खालामनो थाखाय हाग्रामा महिलारि बिथाङा बायदिसिना रोखोमनि स्ट्रेटेजि बाहायदों, बे बाथ्रायाबो सैथो, नंखाय नङा। आरो प्रमद बर' बिथाङा मा बुंबावदों? थांनाय 17 बोसोराव हाग्रामा महिलारिनि सरकारा मोनसेबो मोजां बिथांखि लाबोनो हायाखै, आसनि लाबोनो हायाखै, रायजोफोरखौ थगायबोदोंसो बेबायदि बुंदों नङा होमबा? स' बेखिनियाव जों जा बाथ्रा नुबाय बे साननैयाव, जे भबेश कलिता बिथांखौनो बुं बा लरेन्स इस्लारि बिथांखौनो बुं, प्रमद बर' बिथांखौनो बुं, राजखान्थियारि लेक्सार होदों बिथांमोना जेबो गाज्रि लेक्सार होआखै, मोजां लेक्सारखौनो होदों। बेखौ राजखान्थियारि लेक्सार होनना बुङो। आरो हाग्रामा महिलारि बिथाङा जाय बाथ्रा बुंदों बेबो पलिटिकेल लेक्सारमोन। स' राजखान्थिनि लेक्सार आरो गासैबो सोरनि बाथ्राया सैथो दा माने आलाय सिलाय जानानै जों दा हमनो हानाय जाथ'वाखै। जोंनि पाब्लिकआ दा आन्दायदो सोरनि बाथ्राया सैथो, हाग्रामा महिलारिनि बाथ्राया सैथो ना भबेश कलितानिया सैथो ना सोरनिया सैथो। आरो बयबो गाव गावनि हानजानि सुबिदाखौ नायदो, गाव गावनि हानजाखौ माबोरै माने भट मोननायाव हेल्प खालामनो हागोन बेखौनो नाजादो सबबो नङा होमबा? स' जोंनि रायजो राजाफोरा मोनसेल' खामानि मावनांगोन मा, जाय जोंनि हारिनि थाखाय लाब जागोन, जाय बिथांखौ जोङो दैदेनगिरि हिसाबै सायख'योबा जोंनि हारिया लाब जागोन, बर'लेण्डआ लाब जागोन, बिटिआरआ लाब जागोन, बिथांनो भट होनाया गोनां। सिं सिं मा सोलिबाय दं बेखौ जोंहा रिसार्च खालामनो सम गैया। मोनसे आइडिया खालाम गाव गाव आरो भटखौ होबानो जाबाय। स' बेखिनिखौनो आं बुंबाय नोंथांमोननो। थारैनो गाबोन सबनिया आरोबाव मा रोखोमनि राजखान्थियारि दावहा सोलियो जों नुलांबाय थासिगोन। स' आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै माबा मोनसे बुजिबाय। जुदि बुजिबायब्ला प्लिज बे भिडिअखौ लाइक खालाम, शेयार खालाम, कमेन्ट्स खालाम आरो चेनेलाव गोदानब्ला प्लिज साबस्क्राइब खालाम। स' बिदिब्ला दिनै बेखिनियानोसै। खुलुमबाय।